खयजन सिख्लाफोरबा बारा बुरजा मोननाय नङा। बयबो बाहागो ला, बुरिबाबो आयंबाबो आबैबाबो बाजै बेवाइ गासिबो बाहागो ला। 산다 산다. 파세. 레디. 1, 2, 3. Benar, beri apa ni? Beri dia sama. Jai ini dia akan sukses kursi. साइडआव था साइडआव उननिफ्राय साइडआव था एसे दाबसे बुंनानै एकदम माबा जागोन सासे रेडी बेनिफ्राय साइडआव था साइडआव नायग्रा साइडआव 1 2 3 근데